जोंहा नै माइदांगुरि गामियाव मोनसे गाजा गोमजायै रायजोयै हाग्रा एवस्रांनाय हाबाफारि लादों। नोंथांमोना एसे नायदो। लकडाउननि उननिफ्राय मन्दिराव बिदि साफा सानैल' फैनानै जोङो फैनाय जायोमोन। दा महालया फोरबोआ नै सफैबायानोसै जोंहा। बेनिखायनो जोङो मन्दिरनि साखाथि फाखाथि हाग्रा बंग्रा जानायखौ जों एवस्रांगासिनो दं। नै आदायाबो जि गोसो होदों हाग्रा एवस्रांनायाव। ओरैनो माबायदि मोनदों हाग्रा एवनानै आदा? एक्सारसाइज बायदि मोजाङानो मोनदों। गोबावथारसैना खामानि मावैया। गोलोम गारनानै देहाखौ स्रां मोनो। सम सम मावनांगौ बिदिनो। मावनांगौ। देहानि थाखाय मोजां। आदाया माबाफोर बुंगोन नामा? ओरैनो मावनायानो जाथारला माथो खालामबावनो एसे मावबानो मेङो। लोथो मोनखाबाय। जयै जाबाय थादों नालाय ब्रा। महालयानि माबायाव खामानियानो गैया। महालयानि थाखाय जोङो एसे साफा खालामसै नङा होमबा? थिगानो दं। नै जोंहा आरो रायजोफोर दंबावो माखासे हाग्रा एवस्रांनाय हाबाफारियाव। मेंबाय नामा रायजोफोर? मेंथ'आखै दा? नोंसोर बिराद बोलो गोरा नुखाथारदोंलां मानसिफोरखौ। थाग्रा सम दंबाबो। रायजोफोर नै नायदो एसे जोंहा महालया फोरबोखौ बरायनो थाखाय हाग्रा बंग्रा बायदिसिनाफोरखौ दानस्रांजोबनानै मोजांनो जों महालयाखौ फालिसिगोन आरो बे साननैसोनि उनाव। नै आं आरो उनथिं एसे नायहैबावनोसै। बिथिंबो माखासे दंबावो खामानि मावग्राफोर। रायजोनि खामानि मावग्राफोर। हाजिरा हुजिरा गैया जोंना। आदा आं नै माबा फेसबुक लाइभआव फैदों आङो। खामानि मावनानै माबायदि मोनदों दिनै रायजोजों ज' खामानि मावनानै? मोजाङानो मोनदों। रायजोनि खामानिखौ रायजोयै मावोब्ला मोजां मोनो। ज' लैहोर नों दानागार आं दानागार बेबायदिनो जों मावलायबानो दसेनो जोबो आरो रायजोनि खामानि। रायजोखौ जानांगोन ना ज'। नों दानागार आं दानागार। बे गामिया माइदांगुरि नङा होमबा आदा? माइदांगुरि दा? उदालगुरि माइदांगुरि। नै आरो नै सेंग्राफोर सानैसो दंबावो। नोंसोरलाय माबायदि मोनदों खामानि मावनानै? दे जागोन दे। दे हामबायसै।